हेल' लोगोफोर, जोंनि बड' इनफ' पइन्टस इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै बे भिडिअ'आव नोंथांमोननो गाइखेराव थुलुसि बिलाइ होफाना लोंनायनि मोनबा साबसिन मुलाम्फाखौ खिन्थानाय जागोन, जायनि सोमोन्दै नोंथाङा जेरावबो खोनायाखै जानो हागौ। सानफ्रोमबो गाहाम देहानि राहानि सोमोन्दै बर' रावजों भिडिअ नायबाय थानो थाखाय चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोफोर, अब्ला फैदो जों जागायदिनि। गायखेरा पुष्टिनि बेलायाव अमृतजों रोखोमसे आरो तुलसीखौ मोनसे मुलि महरै बाहायनाय जायो, जाय नोंथांनि होबथानो हानाय गोहोखौ बांहोनानै नोंथांखौ गोबां बेरामफोरनिफ्राय रैखा खालामो। जुदि बे मोननैया गलाय-गथाय जायो, अब्ला पुष्टि, सावस्रि आरो बेजों सोमोन्दो गोनां गोबां मुलाम्फाफोरजों लोगोसे मोननो हायो। दानिया जेब्लानो नोंथाङा गायखेर लोङो, बेयाव तुलसी बिलाइखौ होफादो आरो बे मोनबा मुलाम्फाफोरखौ ला। सेथिआव दङ, बे राहाया अस्थमा बेरामिफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां। गायखेर आरो तुलसीनि बे गलायनाया हां लानायनि जेंनानिफ्राय बारग'नो थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां, जुनियायै जेब्ला बोथोरा सोलायो। नैथिआव दङ, बे राहाया नोंथांखौ खर' सानाय एबा माइग्रेननि जेंनानि समाव रैखा होगोन। जेब्लानो माइग्रेन सानाय जायो, अब्ला नोंथाङा बेखौ लोंनो हायो। बेखौ सानफ्रोमबो लोंनाया नोंथांनि जेंनाखौबो फोजोबनो हागौ। थामथिआव दङ, जुदि स्ट्रेसआबो नोंथांनि जिउनि मोनसे गोनांथार बाहागो जाबाय, अब्ला तुलसी बिलाइखौ गायखेराव रुनानै लों। नोंथांनि नारसिननाया जोबलांगोन आरो लासै-लासै नारसिनथायनि जेंनाया जोबगोन। ब्रैथिआव दङ, बेयो बिखानि जेंनाफोरावबो मुलाम्फा गोनां। बे गायखेरखौ फुंआव उदै खालि लोङोब्ला कार्डिय'भास्कुलार बेरामफोराव मुलाम्फा गोनां जानो हागौ। बेनि अनगायैबो किडनिनि अन्थाइनि थाखायबो बेयो मोनसे मोजां फाहामथाय। बाथिआव दङ, तुलसीआव केन्सार जिबख्रिफोरजों दावहा नांनायनि गुनफोर दं। बेनिखायनो बेनि बाहायनाया नोंथांखौ केन्सारनिफ्राय रैखा खालामनो हायो। बेनि अनगायैबो बेयो गुसुनि जाहोनाव जानाय सावस्रि जेंनाफोराव मोनसे गोहोम गोनां राहाबो फोरमान जागोन। दानिया फैदो तुलसी आरो गायखेरखौ माबोरै लोंनो मिथिना लानि। तुलसी गायखेर बानायनो थाखाय, गिबियाव से खावसे गिलास गायखेराव 8 निफ्राय 10 तुलसी बिलाइ दोन आरो बेखौ रुनो हो। जेब्ला गायखेरा गुदुं जायो अब्ला बेखौ लों। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। गोजोन्थों।